सौराय देनानै जानो नागिरदों जोंहा एबारसो फार्स्ट टाइम बेबो देफेराखै आरो सानैबो देफेराखै जोङो एबारसो फार्स्ट टाइम जायखिजाया रोंना रोङा देनानै जानो नायनोसै जों दानिया सौरायखौनो देनानै जाला आरो सौरायखौ माबायावसो देयो उवालावसो जों एसेल' नालाय माबादों आरो थौसियाव देदों आरो एसेल' जानो लुबैनानै देनाय जादों एवनो रोंना रोङा जोंबा ने एसेल' माबानांगौ ने थौसियाव